नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसे बरायबाय आरोना फिन माने आङो दा अमानो दाना हादों माबा थास' अमानो थास' माने थास' रुनानै होनोसै आरोना अमानो एसे माने आदारजों माने थास' रुनानै होयोबा माने अमाया जायो आरोना ओंखायनो आं अमानो एसे थास' हानो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था आं नोंसोरनो एसे शेयार खालामना होगोन आरोना स' लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय था आं हानोसै आरो थास'खौ हानोसै आरोना आङो हानानै माने अमानो रुनानै होगोन आरोना स' लोगोफोर नायलांबाय था हानोसै आरोना स' लोगोफोर हानोसै आङो स' लोगोफोर हाबाय नै आं हाखांबाय माने हानानै बिदि जमा दोनदोंमोन दा लांसै आरोना नै रेडि बानायबाय माने थास'खौ अराव होनोसै हानानै माने रेडि नैबे माने आग्लायबाय दा माने रेबबा मोनबा माने होसनबावगोन आरोना एसे थौआ माने जायगा थोआखै माने रुनानै एसे मोनबा माने एसे खम जायो नालाय ओमफ्राय हानानै होसिगोन आरो मोजां मोनदोंना एसे खम हानांगौमोन एसे खम हानांगौमोन दाथ' बे बुंबाय बेनिफ्राय दा एसेल' हानांगौमोन आरोना ए होमबाथ' बे जागोन ना जाया बेयो जायो दा दे होमबा स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ'आव नुलायगोन होन शेयार खालाम लाइक खालाम